हेल' खुलुमबाय लोगोफोर ओरैबायदि लाजि नांथाव मानसिफोरा थगायसुला बुङो आंखौसो बुंबाय थायो आंखौसो दाय होबाय थायो आंखौसो एडिट बनायदों होननानै आंखौसो दाय होबाय थायो मा आंखौसो दाय हो बे मा नाफाम गेसावा बेखौ नायलाय बेखौ सोर बनायनाय होमबा बे नाफाम गेसावासो बनायदों फार्स्ट बारे खनले बानायबाय थायो नोंसोरो आंनि बुंनायखौनो फोथाय मारा आंखौसो दाय होबाय थायो खैबार आंखौसो दाय होबाय थायो बेनो नाफाम गेसावा बे ओरैबायदि आंखौसो दाय होबाय थायो नोंसोरो आंखौ दाय होनानै लाब गैया नोंसोरो आंखौ फोथायाब्ला मा जागोन हा नोंसोरो आंखौ मिथियाखै नामा आं हाबा जाखांनानै आरो नोंसोरो आंखौ लाथि खालामदो आं हाबा जायाखै नामा नाय आंनि हाबा जानायखौ नाय आं हाबा जाखानायखौ आं हाबा जाबाय आं हिनजाव लाबाय ओरैबायदि लासिं सिं खालामबाय थायोलै मानसिफोरा बुंबाय थायो कमेन्टआवनो मिसा नोंनो बानायदों नोंनो इदिट खालामदों नोंनो इदिट खालामनानै नोंनो इउटुबाव हगारदों भाइरेल जानो लुगैदों होननानै आं बेफोरखौ भाइरेल जानो होननानै आं बेफोरखौ गोसोखाङाखै मिथिदों नोंसोरो आंखौ इदिट खालामनानैसो हगारदों नोंसोरसो देलाय आं मबाइलनिफ्राय हगारदों देलाय आं बानायखायाखै बे नाफाम गेसावासो इदिट खालामनानैसो हगारदों आंलाय हिनजाव लाबाय आरो हाबा जाबाय बेनो आंनि हिनजावा बे आरो बेखौ सोरबासो इदिट खालामदों आरो आरो आं हाबा लाबाय आरो सोरबाया इदिट खालामदों बेयाव आंनि हिनजावा बे आरो सोरबाया जानला मानला इदिट खालामनाया बे ओरैबायदि लाजिनांथाव इदिट खालामबाय थायो बे बुहुमाव आं बै सासेल'खौसो रायाखै आं बे बर' हारिनि रायजो राजाफोरखौ रायाखै बै सासेल'खौसो रायदों बे सासे सिखावखौसो बे गासैबो बयबो इदिट खालामग्रा नोंबो इदिट खालामग्रा आंबो इदिट खालामग्रा होमबा बै सासेखौसो आं रायाखै बेनिखायसो आङो बर' हारिनि रायजो राजाखौसो बुंदों माने नोंबो इदिट खालामो बैबो इदिट खालामो बेनिखायसो बुहुमाव गासैबो इदिट खालामग्रा ओंखारजोब्बाय बेल' सासेल' नङा गासैबो रंग' इदिट खालामग्रा ओंखारजोब्बाय बुहुमाव लाख इदिट खालामग्रा दंजोबो रोङो गासैबो आंबो इदिट खालामनो रोङो बिनिखाय आंबो इदिट खालामनो मालायखौ इदिट खालामा बिनिखाय आंबो इदिट खालामनो रोङो बिनिखाय आङो जानला मानला इदिट खालामा बिनिखायसो लासिं सिं सोरबाफोरा इदिटल' खालामबाय थायो बिनिखाय आंखौसो दाय होबाय थायो आंखौसो बुंबाय थायो आंखौ बुंनानै लाब गैया बेबायदि नोंसोरो आं बुंनायखौ मानिदो ओरैबायदि आं बनायाखै आं इदिट खालामाखै नोंसोरो गोदाव सोराव कमेन्ट होलाबायनाङा नोंसोरो आंखौ गोदाव सोराव कमेन्ट होलायबाय थायो मा नोंनो बनायदों नोंनो इदिट खालामदों होननानै आंखौसो दाय होबाय थायो लाब गैया नोंसोरो आंखौ दाय होनानै आङो ओरैबायदि लासिं सिं दुखु मोनदों बेनिखायसो आङो भिडिअ बानायनो गोनां जादों दे बिदिब्ला आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम बाय बाय